रायजोफोर आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ। दसे समनि उनावनो जोङो आसाम बिधानसभा बिसायख'थिनि रिजाल्टखौ मोनसिगोन। गोबां बिजाथिफोरानो खौरां बिजोंफ्राव गावखौ देरहागोन होननानै बुंनानै लाखायो। नाथाय रिजाल्टनि उनावसो मोनथिनानै मोनसिगोन। बिपिएफ हानजानिफ्राय साबेसे बिजाथिया देरहायो आरो साबेसे बिजाथिया जेनो, इउपिपिएल हानजानिफ्राय साबेसे बिजाथिया मासि आवग्रियो आरो साबेसे बिजाथिया जेनगोन, बिजेपिनिफ्राय साबेसे बिजाथिया मासि आवग्रिनो हागोन, बेनि सोमोन्दै जोङो रिजाल्टनि उनावसो मोनथिनानै मोनगोन नङा होमबा रायजोफोर? दाथ' बुंनानै मा जानो। रायजोफोर दा बे समाव नोंथांमोना अदालगुरि बियाबनि बिपिएफनि बिजाथि मानाव गेदेर रिहन दैमारि आरो बिटिआरनि बारग' इएम रन्जित बसुमतारी बिथांमोननि माखासे बाथ्रा फोरमायनायखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोलाय। आंथ' आसा खालामदों, जिहेतु आं जोंनि एनडिएनि बिजाथि उदालगुरि समस्तिनि, आरो जोंखौ आसा खालामदों जोङो देरहासार जागोन। जोङो गोबां रिपर्ट लाबाय गामि ओनसोलनिफ्राय, जोंनि पार्टि लेभेलनिफ्राय, आरो बे गासैखौबो नायोब्ला देरहासार जानायाथ' बे खाथां आरो देरहासार जागोन। फारागथिखौ आं बारा बुंनो हाला, माने जायखिजाया 10-12 हाजारनि भितराव थानो हागौ जोंनि रिपर्ट मथेब्ला, जायखिजाया देरहागोन आरो। रायजोफोरनिसिम मा मेसेज दं? आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ आं बावहरदों। थांनाय जि 9 तारिखआव जि बिसायख'थि जादोंमोन, बाहाय रायजोफ्रा गोबाङानो बाहागो लादों। एबाराव जोंबो आसरित मोनदों, जाय रायजो राजाफ्रा बे भटखौ होनो थाखाय ओंखारबोदों, आरो बेखायनो भटनि पार्सेन्टेजआबो गोबां जादों। जोंनि गणतन्त्रनि जोंनि जिथु अधिकार, बेखौ रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ लादों, होदों। बेखायनो हामलायनायखौ बावहरदों, आरो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरदों। जों खावलायनाय बायदि बिथांमोना जोंनो गोबाङानो भट होदों होनना बुंदों, आरो गमामायैनो दिनै बिनि रिजाल्टखौ मोनगोन, फिथाइखौबो मोनगोन। आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जुदि जों देरहासार जायोब्ला जोंनि उदालगुरि समस्तियाव जिखिनि मावनो गोनां खामानि दङ जों बेखौ मावगोन आरो। नोंथाङा जेरै देरहानायनि मिजिं लादों, बेरेखा दल इउपिपिएलआबो दिनै बेखौनो बुंदों जे गोबां भटआव बिथांमोना देरहागोन होननानै। जिहेतु बिसायख'थि गेलेयो, बयबो मोनसे आसा खालामनानै गेलेयो, बयबो मोनसे आसा खालामो। रावबोथ' आं देरहाया होननानै रावबो बुङा, गतिके बिथांमोनाबो निस्सय बुंगोन। खिन्थु जोंनि जिथु रिपर्ट मथेब्ला जों देरहासार जागोन, आं देरहासार जागोन। नोंथाङा देरहानायनि उनावहाय माबा मोनसे लुबैनाय थायो सरकारनिफ्राय जानायनि? लुबैनायथ' थागोन। जुदि पार्टिया जुदि सिद्धान्त लायोब्ला, जोंनि पार्टिनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि इस्सा खालामोब्ला मन्त्रि पद मोनबाथ' लाया, मानोथो लाया जानो? निस्सय लागोन। खिन्थु बे गासैबो सोनारगोन जोंनि पार्टिनि चिफ हाग्रामा महिला बिथांनि सायाव। जोंनि इउपिपिएल दोलोआ 15निफ्राय 10-11नि गेजेराव थांनायनि जोङो मिजिंखौ खालामदों, आरो बिनि गेजेराव जोंना नैबे सिडली चिराङाबो दंफायो। खोब मोजां मार्जिन लानानै जोङो देरहागोन आसा मोनसे दङ। सोरनि गेजेराव जागोन कन्टेस्टआ? ओरैनो बिपिएफजोंनो जागोन, अब्लाबो कंग्रेसआबो एसे दावगागोन। कन्टेस्टआ बिपिएफजों जागोन।